जों दिनै बेवहाय प्रेस मिट होनायनि मोनसेल' खारनानो जाबाय फैबाय थानाय 10थि जेनेरेल इलेक्सन आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि बेवहाय जोङो गुबुन समस्तिनिखौ सावरायालासिनो स्पेसियेलि जोङो बिजनीनिखौ जोङो सावरायनो ओंखारदों। आरो बेवहाय फैबाय थानाय 9 अक्ट'आव जि जानो गोनां आसाम एसेम्ब्लिनि जि बिसायख'थि बेवहाय जोङो बिजनी हिसाबै मोनसे दिनै थासारियाव दङ। दा बे थांनाय 2021 सनाव जोङो गावजों गाव सौग्रावलायनानै जोङो बर' MLA जोंनि नैबे बिजनी बिधानसभा समस्तिनिफ्राय जों जेनदोंमोन। नाथाय दिनै जोंनि आखायाव मोनसे सुबिदा दङ बर' MLA खौ आरोबाव खनसे गायसनफिननो हानाय। बेवहाय दिनै जोङो जेबो पार्टि डिफारेन्स लानानै सोरबा UPPL सोरबा BJP सोरबा BPF बिदि लालायालासिनो मोनसे बड' इजोम आरो ग्रेटार बिजनीनि इन्ट्रेस्टआव जोङो लकेलनि बर' MLA कमलस नार्जारी बिथांखौ जोङो देरहाहोनो हानाय जोंनियाव मोनसे सुबिदा दङ। दा बेनिखायनो जोङो बिजनी हालामनि गासै बर' रायजो राजाफोरखौ सोरबा BPF खालामग्रायानो थादों सोरबा BJP खालामग्रायानो थादों बा गुबुन गुबुन पार्टि खालामग्रायानो थादों बा गुबुन गुबुन आफादारि बेयाव थाथों मानो जोङो खावलायगोन जाहाथे एबार जोङो बिजनीयाव आरोबाव खनसे जोङो बर' MLA जोङो देरहाहोनो हायो आरो बे ओनसोलनि आरो जोंनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय बर' हारिनि बिजनीनि बर' रायजो राजानि थाखाय खामानि मावलांनो हायो। नोंथांमोनखौ बेखिनिखौनो जोङो UPPL हिसाबै नङाबाबो बिजनीनि सासे सोद्रोमा बा थागिबि सुबुं हिसाबै नोंथांमोन बयखौबो खावलायबाय।